दा जों गफुर हालामाव दंफैयो। जोङो आब'मोनाव आलुफारायाव आलासि जानो थांगासिनो दङ। दा बे बुब्लियाव आंनि बैनाया गारि सालायदों, बे आंनि बैनाय। दा जोङो गफुर टाउननिफ्राय जोङो आलुफारासिम थांनो आवगायदों। दा बेखिनियाव आं नोंथांमोननो जेबो फोरमायनो सानाखै। गफुर हालामाव सिगां बेबायदि 4 लाइन गैयामोन। दा 4 लाइन जाबाय नालाय एसे जायगाफोरा साबस्रांदों, डेभेलपआ फैदों। बेखिनिखौनो नोंथांमोननो जोंनि गफुर हालामनि बे गफुर टाउननि माखासे सिनारिय'फोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय आं बेखिनि भिडिअखौ खालामबाय। दा जोङो आलुफारायाव जोंहानि आब'मोनाव थांगासिनो दङ। बिनि उनाव नासोरबारि, गोजोन फोथार, हालदैबारि, एंखोरबारि गासिबावबो हाबबोजोबगोन। मानोना आं गोबावजोंसो खनसे फैनाय जायो नालाय, आं आलुफारानिफ्राय लानानै दैमालु, दैमालुनिफ्राय ककिला, ककिला नासोरबारि, गोजोन फोथार, बेबायदिनो फारि फारि आप टु सथ्रंदै बालाबारिसिम आङो खुरमाफोरनाव हाबबोगोन एजे बैसागु जानाय बायदि। स' नोंथांमोननो आङो बे गफुर टाउननि सिनारिय' माखासे सिनफोरखौल' दिन्थिनो नाजागोन। गोजोन्थों। बै न'आनो आब' गिदिरसिननि न'।